गोबां इउटिउबार दंसै जोंनियाव क्लास 8 आव फरायनाय गथ'आबो इउटिउब चेनेल दंसै क्लास 9 10 11 12 नोंगोना फेसबुक दङ हा इउटिउब चेनेलबो दङ बै इउटिउब चेनेलाव जोङो मा भिडिअ आपल'ड खालामो फेसबुक नोंनि फेसबुक एकाउन्टआव जों मा फट' आपल'ड खालामो नोङो नाय गुबुन जातिनि गुबुन हारिनि गथ'फोरखौ हा हारसाफोरखौ नाय बिसोर एडुकेसननि सोमोन्दै भिडिअ आपल'ड खालामो हा गावसोरनि जायगानि ससियेलनि सोमोन्दै बिसोर भिडिअ आपल'ड खालामो इक'नमिक्सनि सोमोन्दै भिडिअ आपल'ड खालामो जोङो मा आपल'ड खालामो मैया फुजायाव सोर सेंग्रा सिख्ला हमनानै बुजानाय बे भिडिअखौ लानानै आपल'ड खालामो हा सोर सिख्लाना माबायदि फट' भाइरेल जादों बै फट'खौ कालेक्सन खालामनानै इउटिउबाव आगारनानै बिराद गिदिर गिदिर कमेन्ट होयो बिसोर माने बर' जाथिनि थाखाय कमेन्ट होदों बर' जातिखौ माने फोसाबनो नागिरदों माबोरै हे बिदिजों हायो बे दायथ'आ नोंनि बे खामानिया नोंनि क्लास 9 आव फरायनाय 10 आव फरायनाय गथ'फोरनि बिबान नामा नङा बेजों जोङो समाजखौ फोसाबनो हायाखै बरन्स बियो बेबायदि क्राइमखौ बारा खालामदों आरोखि दा ओंखायनो आङो बिथांमोनखौबो खावलायगोन दिनै जोङो बिनि सोलाय नोङो समाजनो माबा मोनसे मोजां मेसेज होनो हानाय मोनसे भिडिअ आपल'ड खालाम मोनसे आपडेट स्टेटास आपडेट होनो बेजों जोङो सोरबा सासेखौबाबो हयथ' मोजां खालामनो हागौ सोरबा सासेखौबाबो हयथ' जोङो मोनसे खामानियाव थुलुंगा होनो हागौ किन्तु जोङो बै सोरबा हिनजाव खावनानै हमजानाय सोरबा हिनजाव लांखारनायनि हमजानाय बेफोर भिडिअखौ आपल'ड खालामनानै बेनिफ्राय जोङो जाति हिसाबै जेबो लाब जाया आरो नोंहाबो जेबो लाब जाया आं बेखौ खावलायदों आरो